हाब उलादा बहा थांनो ओंखारखोब्रा हौवा हिन्जाव गथ' गथाय लानानैलाय बाजै बहा थांनो माबालाय मोला भाई बैसागुनि दिनै लास्ट बाजार मिथिया नामा बाजाराव थांनो नागिरदों बैसागुनि माबा माबि खरसा नांगौनोलै बेखौनो लाना फैनो नै नोमबाजैखौ थांफाना होनबाय आं मानिया थांफानो जाथारबाय रोङाहाय मोला आगै नोंदाया हाथायनो खालामनो रोङा बुस्थु लाबोनो थिनबाबो माबा लाबोनांगौ माबा लाबोयो लोंनानैसो फैयो सानफ्रामबो हाथायाव थांबाथाय बेखायनो आंनो थांनानै बायना लाबोआबा जाया बेखायनो थांफानो ओंखारदों आङो गाव रोंग्रा बायदि बुंनायखौ नुवाखै माबा मोनसे लाबोनो थिनबा माबा मोनसे लाबोग्रायानो रोंगौ बायदि नोंहालाय मा बायगोन नानि आङो ना दादि गस्ला बायगोन ओमफ्राय रेडिमेड दख'नाखौ बायगोन बैसागु मोसाबा गाननो आं बाबानियाव बिखाबाय दे नानि दे मोजां मोजां बुस्थुखौ बिथार नोंफानियाव आरो जानला माला बुस्थु बायना होबाथाय दा गानखाथार मोजां मोजां दाम गोसानिखौ बिथार नोंफानाव फैसा जोबालै दिनै खरसा खालामदोंबा गाबोननो दिहुनलायगोन बियो बहाबा मा खालामहैब्रबनानैबाबो दिहुनगोन बियो नोंफानाव फैसा जोबा मोजां मोजां बुस्थुखौ बिखाबायखायनो ओइ मोलाबाय मेगन सायो नामाब्रा नों आंखौ माथो बुंनाय जादों बेलाय आंनि फिसाजोनो आं बायना होगोन ना मा बायनांगौ मा बायनाङा आं दङ ना नोंहालाय मा बुंनांगौ दाना नों एसे खेंख्रा बुंबाय थाग्रा जाबायलै मोला भाई नों आंजों दुश्मन बायदि बुंलांग्रा जाबाय सिगाङावलाय माथो गोदैमोन दाना माथो खेंख्रा बुंग्रा जाबाय बारा लोगो सोगोजोंबाबो आंजों खाथुर गैयालै हा बोरैबा सानबा दामला दामलिबो आंना जाहांलायबाय दा उदा खोनासंनाया खर' दावखोहांलायबाय दा मेलेमा खालि जाबाय नालाय एसे बुंबानो खर' दावखोखायो खामानि गैया बे बुंनायालाय माथो जाखो माथो बुंनोखाय जेबो गाज्रिखौनो बुङाखै माथो बेखौनो नोंहा खर' साबाय बेखौनो खर' दावखोबाय थिखिनो दावखोबाय खामानि गैयि मानसि नों बुजियालै बिमा बे मोला मोथाया माबायदि मानसि नोङो मिथिगौ ना नोंबो बेजोंसो लोगो जाबावो बारा खाथि बाथ्रा गैयालै नोंबो आंजों हामालै नांलायनो बोराबलायनो हामा लोगोनो बहाबा थांनो ओंखारनायानो बिदि लामा ससेयाव रागा जोंलायबालाय बोरै जानांगौ हामा जाबाय दे उलादा बोरैबा बुंफ्लांगारबाय आंबो दे गाज्रि मोनलांना दे हाथायाव थांबालाय थांदो जोंबो हाथायावनो थांनो ओंखारखादों गांगौ फायजों आंजों लोगोसे थांसै गाज्रि मोनलांला लोगोजों लोगोलाय आरो गाबोन अखा नायबानो मोखां नुलायगोन गाज्रि मोनलांला दे जों नंला निमाहा होदो दे जाबाय दे मोला भाई आरो खिन्थु आंखौ बिदि खेंख्रा बारा दा बुंबाय थासै दे उनाव जागोनलै उलादा जेबो बुंला दे थुदोल'